माला गोरलै लाफिनगोन होननानै बेफोरबायदि सोंहरो एक्चुअलि जोङो दानो लानो सानाखै आरो बिराद खस्थ' मोननायनि गेजेरजों जों दा एसे आराम लाथ'नो लुबैदों बिनिखायनो जोङो दा गोरलैनि खोथाखौ सानथ'वाखै दाबो बे जोंनि खर'निफ्राय दाबो खाराखै आरो गुड मर्निं गाइस दिनै सुथि दिन जालायबाय हिनजावखौ दोनलांनांगौ जालायबाय हानै ओंखाम ओंख्रि संनानै आरो दोनलांबावनांगौ बेखौ फुंनिफ्राय गासिबो मावजोबबाय ओंखाम ओंख्रि दै रोगाना होबाय दुगैनो मानो बेसेबां खस्थ' आंसो मिथिसिगौ हिनजाव जालाय हौवा जालाय जानांगासिनो आं दामाने हिनजावनि खामानिखौ मावजोबनांगासिनो आरो मा मावनांगौ बेखौ मावनांगासिनो फुङाव सिखारनानै ओंखाम संबाय दै रोगाना होबाय बेखौ मा मोनथिबावा सुथि दिनाव थाना मा खामानि मावनानै दोनो होनना गासिबो मावनानै दोनो आङो हिनजाव जालाय हौवा जालाय जालांगासिनो बेखौनो बुजिया आरो बे दाबो देलायखांबावा नै ओमफ्राय गावहालाय डिउटियाव थांनो साजायगासिनोथार आरो नै ओरैनो हरलाय माबायदि साजायखो माबायदि देलायखो दाबो देलायखाङा नै ओरैनो हर दाबो जायाखै आरो देलायनायानो फैदो टाइमा बारा जाबाय माला सौहैगोन नोंलाय मेङो आंहा साइकेल सालायनो मेङोलै ओंखाम जागोदान मागोदान सुथिया मैयानो जानांगौमोन आरो मैया गैया मोनासै मैया माने रबिबारमोन जाय रबिबाराव फैग्रा बे मानसिया मैया सुथि लादों आरो बेनिखायनो आंहा मैया थांबाय ओमफ्राय दिनै सुथि लानांगौ जाबाय नै मा खालामनानै थानो मोनो ओमफ्राय आं होनदोंमोन आंबो सुथि लाला नामा आंबो खामानियाव फैनोसै नामा होनना सोंदोंमोन आं बुंबाय फैनो नाङा सुथि लासो होनो फैसा बारा हरनांगोन गियो मालिकानो जोंना सुथि लाबाय आं जिखुनु थांनांसिगोनलाय जालायबाय नै बेखौ दोनलांग्रोनांगौ बेखौ दोनलांनानै रुमाव हारसिं जाफैनोसै आरो दाबो गैया नै फुंनिफ्राय सानसे देलायबाय बियो मा देलायखो दे थाब देलाय खानाय हगारलायबावथारदोंसो दासो खानाय खानबाय नै 10ता जाखाबाय जायाखै नायनो टाइम नायफैलाय फुदो ओंखारदो खेबबाय थाखो ओमफ्राय बेबो बिनिनो जुथा आरो नैबेबो जुथा गोदान ओमफ्राय आंनिखौ नायनो ना माबायदि आंनिया नैबे आंनिया गोदान नै आं बिदि गानगासिनो ओमफ्राय बिनो मोननै बायना होबावबाय आंहा गैया मना लाबाय नै मालाय मना लाबाय फैसाबो ओंखारबाय नै दायो थाला होबाय लामा सिबगासिनो नै लामा दुनदुग्राया थांगासिनो दुनदुग्राया थांसिगोन एबार आंखौ नेदों दसेनो जोंनाबो खेंथ'वाखै दाबो फैदों फैलायाखै दाबो नेगासिनो जानो लोगोफोर आङो हिनजावखौ दोननानै फैफिनबाय आरो न'आव मोनफैबाय रुमाव मोनबाय दा दसे आराम खालामनोसै ओंखाम ओंख्रियाथ' संनाङा संखाजोबनायसो आंनो संलांजोबखादों आरो दा दोननानै फैबाय
आं रुमाव सफैफिनबाय आरो दा आरो थांनानै आरो लायफिनबावनांगौ ओंखाम जाहोनो मानो ओंखामाथ' हजोंहाय बायनानैबो जाबाय थानो हायाना रुमाबो एसे गोजान जायो लायनांगौ आरो खस्थ' मोनो थेवब्लाबो उफाय गैया लायनांगौ लायनानै बेवहाय रुमावनो ओंखाम जाफैयो आरो जेब्ला आंनि डिउटि थायो आंनि डिउटि थाब्लाबो जों सानैजों बावनो फैनानै जाफैखायो ओमफ्राय दा दिनै आंनाथ' सुथि नालाय दा बेखौ आं थांनानै लायनांगौ आरो दा दसे आराम खालामनानै लायफिननोसै थ' लोगोफोर नोंथांमोना माबोरै दङ जोङो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ दासान्दि बर्थमान एसे मोजाङैनो दंथ'यो आरो नोंथांमोना नोंथांमोननि खबर सबरफोरखौ खिथाहरलायदो कमेन्ट बक्सफ्राव जों माने दासान्दि भिडिअबो लाबोबाय थानाय जाया लोगोफोर लाइभ फैनो सानो फैनो हाया दा जोंना मबाइलाबो गंसेल'सै नालाय आंनिया गाज्रि जाबाय आरो माने फन रायलायनाय मानायाव सोलियो ओमफ्राय भिडिअ बानायनाय मानायाव सोलिला आरो दा भिडिअ बानायनो मानोबोला आं बे हिन्जावनि मबाइलखौसो लाखियो ओमफ्राय फन रायलायनो हिन्जावनो हरो आरो आंनिखौ फन रायलायनायाव मानो होनबा सोलियो नालाय भिडिअफोर खालामबाल' आंनिया सोलिला माने केमेराया बेक केमेराया जाला बेनिखायनो आङो लाला आरो आंनि मबाइलखौ दा हिन्जावनि मबाइलजोंनो भिडिअफोर माबाफोर खालामनोबा हिन्जावनि मबाइलखौ लाखिनानै खालामनांगौ जायो उफाय गैया जेब्ला इउटुबनिफ्राय मोनगोन फार्स्ट पेमेन्टजों लानो सानदों फार्स्ट पेमेन्टआ माला फैगोन बेखौ बुंनो हाया मस्टलि जानुवारि फेब्रुवारिफ्राव फैनांगौ नोंथांमोना जुदि जोंखौ सापर्ट होलांबाय थायोब्ला मोनहैनो हागौ आरो जानुवारि बा फेब्रुवारिफ्राव मोनहैनो हागौ आं सानदों जानुवारिफ्राव फैगोन बायदि होननानै दा एसे जाहां जादों आरो फार्स्ट पेमेन्ट फैहां जादों दानो फैथ'नाय नङा फार्स्ट पेमेन्ट फैयोब्ला नोंथांमोना नुखागोन जोङो भिडिअ लाबोखागोन फार्स्ट पेमेन्ट फैयोबा गंसे मबाइल लानोसै आरो एसे केमेरा मोजांखौ नायनानै मानो होनबा मबाइल गैयिनि थाखायनो जोङो भिडिअखौबो लाबोनाय जाया नालाय मबाइल थाबा जों लाबोबाय थागोन भिडिअ नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय था सापर्ट खालामबानो नोंथांमोन सापर्ट खालामबानो जोङो उनाव भिडिअखौ लासै लासैनो मोजां लाबोबाय थानो हागोन आरो दा आरो खामानिफ्राबो बेस्थ' नालाय जों बिनि जुनैनो भिडिअफोरखौ लाबोनाय जाया दा हिन्जावाबो गावनि मबाइलखौ बांद्राय होलाङा आंनिखौ केमेरा जायैखायनो लाङा आरो गावहाबो रिल्स माबा माबि बानायलाबायोना इउटुबावथ' बानाया फेसबुकाव बानायो गावहा बेनिखायनो गावहा गावनिखौ लानानै थाङो आरो आंनो होलाङा बोरै जाखो दाखालि दैयाव एसे गोलैनानै गाज्रि जादों आरो मोजाङैनो दंमोन नङाबाथ' दैयाव एसे गोलैनानै ओंखाम संबाय थानायाव आङो मेथाइ खोनासंबाय थादोंमोन बोरैबा आखाइ नांनानै बाल्थिङाव थब्ल'दों आरो दै गोबाव जाबायमोन नालाय थुखैयाखै मायाखैमोन मबाइलखौ ओंखायनो दै लोंनो लुबैदोंमोन खोमा बाल्थिङाव बाज्रुमनानै गाज्रि जानानै थादों अबसे सालायजायो फन रायलायजायो सिन्था गैया बिनि थाखाय जिखुनु बे फार्स्ट पेमेन्टजों लानोसै लोगोफोर नोंथांमोना एसे मोजाङै सापर्ट खालामदो फार्स्ट पेमेन्टजों एसे मोजां मबाइल लानो हायोब्ला मोजां जागोन जौगालांनो हागोन जोंबो जों सानो जोंनि मावनायजों खामानि मावनायजों आरो बे इउटुबनिजों एसे हेफाजाबफोर मोनोबा एसे मोजां जागोन होननानै जों सानो आरो बेनिखायनो नोंथांमोननि जोंनो हेल्पनि गोनांथि नोंथांमोन हेल्प खालामाबा जोंनि इउटुबाबो मालाबाबो साक्सेस जानाय नङा आरो जों फार्स्ट पेमेन्टखौबो मोननो हानाय नङा आरो नोंथांमोन सापर्ट खालामोबासो जोंनि फार्स्ट पेमेन्टआबो फैगोन आरो जोंनि इउटुबाबो साक्सेस जालांगोन लासै लासैनो नङा होमबा बेनिखायनो जोंनो नोंथांमोनखौबो नांगौ बयखौबो जिखुनु लोगोफोर खबर थबर खिथाहरलायदो माब्रै दङ जोङो गोबावनि उनाव दिनैसो खेबसे भिडिअ लाबोफिननो हाबाय लाइभ भिडिअ फैनो सानो नाथाय फैनो हाया नोंथांमोनाथ' मिथिखागौआनो जोंनि सिचुवेसना माबायदि दा उफाय गैया खामानि मावनायनि फैसाफोरखौबो माने बाहायलाबायनो हाया मबाइलफोर लानो हाया आरो ओंखायनो खामानि मावनायनिखौ आलादा दोननानै आं सानदों इउटुबनि फार्स्ट पेमेन्ट मोनबासो इउटुबनिजोंनो लागोन बे मबाइलजों खामायनायखौ मबाइल लागोन होननानै आं बिदि सानदों आरो दा जोंनि खामानिखौ जों मबाइल लानो हाया मानो होनबा जोंहा गोबां रिन दाहार दं सुख'नांगौआनो दाबो जोबाखै आं सिगाङाव गुवाहाटियाव मावदोंमोन जेरै नानिखौ हस्पिटालाव दोननानैबाबो आं खामानियाव फैयोमोन बे समाव जोंहा मालिकनावबो फैसा लानाय दङ एडभान्स लानाय बे एडभान्स लानायखौबो जोङो सुख'हरफिननांगोन नङाबा भगबान आरो इसोराबो जोंखौ माफ खालामनाय नङा होमबा मालायनि फैसाखौ लानानै थगायोब्ला जोंखौ माब्लाबाबो माफ खालामनाय नङा आरो जोङो माने फिसाजोनि मोजांनि थाखायसो जों लादोंमोन आरो
बिसोरबो जोंखौ आसा खालामनानै हरदोंमोन आरो जोंनो फैसाखौ हरफिनगोन बा जोंनाव खामानि मावना होलांगोन होननानै। नाथाय अबथिरा नानिया बारा जानायाव जोङो गुवाहाटिखौ गारनानै फैनांगौ जादों। बे गारना फैनांगौआव बे खामानिखौबो गारनानै फैथ'नांगौ जादों आरो ना। दा लासै लासै बेयाव मावनानै बे दाहारफोरखौ ऋण दाहारफोरखौ सुख'नोसै लासै लासै। गामियावबो दं, गोबां दङ आरो जोंहा हा हुबो सुख'नांगौ दङ। हा हुआबो जोंहा माने गैखाया नालाय, मालायनि बन्दक होजोबनाय, बेफोरखौबो जों सुख'जोबनांगौ आरो बे जोंनि आखायावनो गोजा। बेनिखायनो जों जेबो खालामनो हाया आरो। जा गाज्रि जालांदों जालांबाय थादों। इउटुबनिफ्राय मोनोबा लानो हाबाय, नङाबा लानो हानाय नङा आरो। लोगोफोर, नोंथांमोना हेल्प खालामदो जोंखौ, गोबां हेल्पनि गोनांथि आरो नोंथांमोना जोंनि भिडिअफोरखौ शेयार खालामना हो आरो गोदानै फैनायफोरबा साबस्क्राइबफोर खालामना होलां आरो ना। लाइकफोरखौ खालामनो दाबाव, कमेन्टफोरखौ खालामनो दाबाव। नोंथांमोननि कमेन्टजोंसो जोंबो भिडिअ खालामनो मटिभाइज मोनो। नोंथांमोन कमेन्ट खालामाबा जोंबो भिडिअफोरखौ खालामनो मोजां मोना आरो ओरैनो भिडिअ हगारबाय थानो मोजां मोना। भिउ थांब्लाबो थाङाबाबो नोंथांमोननि कमेन्ट आरो लाइक शेयारफोरजोंसो जोंनि माबाया भिडिअ बानायनायनि माबाखौ टारगेटखौ मोनो आरो जों, नङाबा जोंबो हाया ओरैनो। थ' लोगोफोर, आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै। एसेनिल' बुंनानै, ससेल' बुंनानैबाबो आं दोनबाय आरो दिनै। नोंथांमोना माब्लाबाफोर लाइभफोर नुनो मोनगोन। जों हिन्जावजों ज' थानाय जायोबा लाइभखौ खालामगोन आरो। दा जोङो बर्थमान बेनाथ' सुथि मोना नालाय, बेनिखायनो लाइभफोरबो फैनो हाया आरो हर गेजेरद्रायो। जोंनि डिउटि गनानै फैगौ मानि हर गेजेर जाद्रायो आरो, बेनिखायनो जों लाइभ फैनो हाया। लोगोफोर, नोंथांमोना नेबाय था, जोङो सानसेबाबो लाइभखौ फैगोन आरो। लोगोफोर, आं सानो जोंनि साननाया माला जाफुंहैगोन, जोंनि सिमाङा माला जाफुंगोन, आं बेखौ बुंनो हाया आरो। गासैबो नोंथांमोननि सापर्टजोंसो जोंनि साननायफोरा जाफुंहैगोन खोमा। सानसेबाबो जाफुंहैगोन होननानै आं सानो आरो। ओमफ्राय माखासे मानसिफ्रा जोंखौ सोंहरो आरो, माला गोरलै लाफिनगोन होननानै बेफोरबायदि सोंहरो। एक्सुवेलि जोङो दानो लानो सानाखै आरो। बिराद खस्थ' मोननायनि गेजेरजों जों दा एसे आराम लाथ'नो लुबैदों। बेनिखायनो जोङो दा गोरलैनि खोथाखौ सानथ'वाखै। दाबो बे जोंनि खर'निफ्राय दाबो खाराखै आरो ना। बे सिगांनि बे जोंनि बिखानिफ्राय दाबो थांनो हायाखै। जोङो दासिमबो बावगारनो हायाखै आरो। सम सम जों सानैजोंनो रुमावनो गाबलायलायबाय थायो, उफाय गैया। गोसोखाङोब्ला गाबबाय थानांगौ जायो आरो, नङा होमबा? थ' बेनिखायनो जोङो दा लानो सानथ'वाखै आरो। उनाव मोनथिगोन लोगोफोर। दा जोङो बेफोरबायदिखौ बेनि बागै गोरलैनि बागै जों दा सानथ'वाखै। लासैनो जागोन। जोंनि बैसोआबो बारा इसेबां मानि जायाखै, नङा होमबा? जोंबो बारा इसेबां मानि बैसोनि मानसि नङा। उनाव बैसोजों लोगोसे नाजागोन। दा जोंनि साननायफोरखौ जोङो जाफुंहोग्रोनो सानदों आरो सिगां। बेनि उनाव जोङो लासैनो गोरलैनि खोथाखौ सानफिनगोन आरो। दा जोंनिफ्राय बे जालांनाय जाथायफोरनि माबायानो दासिमबो खाराखै नालाय, जोङो बे गोरलैनि खोथाखौ दानो सानथ'वाखै आरो। सोंहरदोंमोन आरो गोबां मानसिफोरा, बिनिनो आं दिनै नोंथांमोननो खिन्थाहरफिनबाय। जोङो दानो लाथ'वा, जोङो सानथ'वाखै बिनि खोथाखौ। लासैनो सानगोन। जेब्लाना लासै लासै जोंनि साननायफ्रा एसे एसे जाफुंलाङो, जोङो जि दाहार लानायफोर, मानसिफोरनिफ्राय फैसा लानाय, बेफोरखौ जोङो सुख'नो हायो। बिनि उनावसो जोङो लासैनो सानफिनगोन आरो। दा जोङो बिनि बागै जेबो सानथ'वाखै। लासैनो जालांगोन बेफोरो बैसोजों लोगोसे। दा बैसोआबो इसेबां मानि थाङाखै। दारि मुरि दंबाबो इसेबां मानि नङा आरोना। जागोन दे लोगोफोर, सिन्था खालामनाङा, बे गासैबो लासैनो जालांगोन। नोंथांमोना जुदि सापर्ट खालामोब्ला जोंनि गासिबो साननाया जाफुंगोन आरो। नोंथांमोननि माबाजोंसो, सापर्टजोंसो जोंनि साननायफ्रा जाफुंलांगोन आरो। नोंथांमोना जि जोंखौ सिगाङावबो सापर्ट होदोंमोन, दाबो बिदिनो जोंनि चेनेलफोरखौ नायनानै बा जोंनि भिडिअफोरखौ नायनानै सापर्ट खालामलाङोब्ला जों जोंनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन आरो। उनाव जोंबो मानसिफोरखौ हेल्प खालामफिननो हागोन बा हेफाजाब होनो हागोन आरो। जेरै जोंनि बेलायाव जोङो हेल्प बिनानै, नोंथांमोननिफ्राय हेल्प बिनानै जोङो हेल्प मोन्दोंमोन। नोंथांमोना गोबां नाजादोंमोन जोंनि नानिखौबो बासायनो, नङा होमबा? नाथाय बासायनो हायाखै।
मानो होनोबा लिरनायानो बेना बिसिमल'खामोन जेसेबां लिरनानै हरदों बिसिमल'सो मानसिफ्रा थांनानै थायो नङा होमबा जोंबो सानसे समाव थांनांगोन बैसो जाबाबो जायाब्लाबो सानसे समाव थांनांगौबा थांखानांगोन नोङो बाब्राबबाबो गनाय नङा बेनिखायनो जेसेबां माने जिउ थानाय सिबाङाव जेसेबां माने मानसिफ्रा हेल्प नांगौ जायो गासिबो बयनिबो माबाजोंसो सापर्टजोंसो गोजौ जौगालाङो नङा होमब्ला जिउ थानायसिमाव जेसेबां हायो एसेबां अनलायनानै थानांगौ बेनोसै आरो जोंनि साननायफ्रा बयबो एना एनि जालायनो नाङा रावबो नङा बयबो मालायनि मालाय नङा बर'जों बर' बयबो सापर्ट खालामलायनांगौ नङा होमब्ला बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोना दा जोंखौ सापर्ट खालामदो जोंबो उनाव नोंथांमोनखौ सापर्ट खालामफिननो हागोन आरो